guys, Khulumbai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स दिनैनि भिडिअआ जाहैबाय बाव खेबसेबाव शुटिं जानो थांगासिनो जोंना दिनैनिफ्राय फर्स्ट डे दिनै शुटिंनि आदा फैलाजों आंजोंहाय आरोना थांखु थेमा होननाय मिउजिक भिडिअनि आंनि प्रडाक्शनावनो फैगोन एबार बे मोनसेयाबो जिडि प्रडाक्शनावनो स नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै हेलौ गाइस भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां फंसे बाथ्रा आं दिनैहाय नोंथांमोना ओरैबायदि मोनसे मोजां एप्लिकेशननि बागै खोन्थागोन जेरावहाय नोंथांमोना सिम्पल गेमखौहाय गेलेनानै प्रेडिक्शन खालामनानैहाय नोंथांमोना गोबां रां खामायनो हागोन स बे वेबसाइटनि लिंकखौहाय आङो बे भिडिअनि कमेन्ट सेक्शनावहाय अलरेडि पिन आप खालामनानै होनाय दंखायो स बेयावहाय थांनानै नोंथांमोना लिंकखौहाय फल' खालामदो आरो लोगोसे बेयावहाय माखासे ओरैबायदि मोजां गेम्सफोर दङ जेरैहाय माइनास बेयावहाय जास्ट नोंथांमोना बबेथिंहाय माइनासआ थांदों आरो लोगोसे बबेथिं बम्बा थांदों बेखौल' नोंथांमोना नायनो नांगौ गेस खालामनांगौ आरोना स दायो आङो नोंथांमोना लाइभ गेलेनानै दिन्थिनो नोंथांमोना बेयावहाय प्रेडिक्ट खालामनांगोन आरोना जे बेयावहाय 16 टाइल्सआवहाय बेयावहाय नोंथांमोना बबे मोनसेयावहाय बम्बा जागोन आरो लोगोसे बे 2-3 टाइल्सआबो जुदि नोंथांमोना गेस खालामनो हायो अब्ला नोंथांमोना इजिलि विन जानो हागोन आरोना आइपिएलनि सिजन स आइपिएल गेम्सआवबो नोंथांमोना प्रेडिक्ट खालामनानैहाय गोबां रां खामायनो हागोन जास्ट बेयावहाय नोंथांमोना बबे मोनसे टीमा देरहागोन बा बबे मोनसे टीमा जेनगोन बेखौहाय नोंथांमोना प्रेडिक्शन खालामबानो गोबां रां खामायनो हागोन आरो लोगोसे नोंथांमोननि थाखाय एकदम इजि बेखौ प्रेडिक्शन खालामनाया मानो होननानै बुङोब्ला नोंथांमोना लाइभ नुगोन स्करखौहाय बेसे जादों बेसे जायाखै स बिदिबाथ' प्रेडिक्शन खालामनो थाखाय एकदमबारे इजि आरो बेजों लोगोसे दायो मोनसे इभेन्ट सोलिगासिनो बेयावहाय नोंथांमोना जेबो खालामालासिनो ओरैबायदि एक्साइटिं प्राइजेसफोर देरहानो हागोन बेयावहाय मोनसे अप्शन दङ बेनो जाहैबाय लाकी स्पिन स बेखौहाय लाकी स्पिनखौहाय नोंथांमोना फ्रियावनो मोनगोन आरोना नोंथांमोना बे लाकी व्हीलखौहाय स्पिन खालामदो आरो लोगोसे नोंथांमोना गोबां प्राइजेसफोर देरहानो हादो आरो बेयावहाय मोनसे ग्रेन्ड प्राइजेस दङ बेनो जाहैबाय बिटकइन आरो जुदि नोंथांमोना बिटकइनखौबो मोनाबा नोंथांमोना डेइलि 100 बा 200 मोनबाय थागोन आरोना गाइस नोंथांमोना माखौथो नेनानै दङ थाबैनो थांनानै नैबे भिडिअनि कमेन्ट सेक्शनावहाय अलरेडि पिन आप खालामनानै होनानै दंखायो स साइन आप खालामदो बिसि गेम साइटआवहाय आरो लोगोसे नोंथांमोना फार्स्ट डिपजिटआवनो 300% ब'नास मोननो हादो स नोंथांमोना माखौथो नेनानै दङ बे अफारा एकदमबारे लिमिटेड थाबैनो थांनानै नोंथांमोना साइन आप खालामदो आंनि बे भिडिअनि कमेन्ट सेक्शनाव अलरेडि पिन आप खालामनानै होनाय दंखायो स गाइस दायो जोङो मेकआप सेकआप खालामखांनानै थांगासिनो आरोना लकेशनावहाय अमा राजा आं नानि थांगासिनो नै बिथिं अमा राजाया आरामसे जिरायना दङ जों मोनफैबाय ओमफ्राय आरो बिलाया मालाय मेथाइ खनगासिनो माबा ड्रेससो चेन्ज खालामनांगौ होनबाय ओंखायनो खालामबाय नै गोजासो गानबाय आरोना गोजा कालारनिसो गाननांबाय नै देलायफिननांबाय आरोना गोजा कालार गाननानैसो सुदा जोंनिया जासिगोन दायो स्टार्ट जासिगोन मेकआप सेकआप खालामखांजोब्बाय जोङो दे थांदो जाबाय आदायाबो ओंखारखांबाय बिजिथार समायना बाजै समायना आबो बाजै सिमलानि बाजै होनदो समायना आबो बाजै So guys, नै दायो गासिबो रेडि जाजोब्बाय ओमफ्राय दा शुटआ स्टार्ट जासिगोन आरोना दायो जोङो रेडि जाबाय शुट खालामनो थाखाय ओमफ्राय दिनै फार्स्ट टाइम माने दिनैसिम बेसेबां भिडिअ खालामबोबाय खिन्थु फार्स्ट टाइम दिनै आदा फैलाजों आरोना Ada kejadian lo bukti sampai sampai di kita. Thank you. Ayo Musa. Apa
béo này. 5, 6, 7, go! थांगासिनो मा गामि होननायमोनलाय इ गामिखौ जों सुट लानाया बनगाव ना बनगाव बेवहाय आरोना बिराद मोजांथार गामिया जि साइसथार ना नानि दिन्दां गोनां आगै Sao vậy con trò? Không lại xíu mày. Một lăng nhỏ nát đánh đào. Đi. Đi. Sao vậy con trò? Đi. Siapa? Yang siapa nak kerja mana? Siapa? Yang angni best. Yang yang bilar. Sisi, matu sisi. Sisi, matu. 1, 2, 3, go. 1, 2, 3, 4. Oh, hunda nih. Baik. 3 kan ada dulu enggak? Baisakku baterni, alir kosa singa suruh langman. Baisakku baterni, dekat kekayang. Ngomong lagi. Sisi, matu sisi ngomong lagi. 5, 6, 7, go. Hunda. Aku terima neng angni, dan dia wetem neng. Đi. Hunda. Bốn halaan sonan kau kesejeng orai. Gohan gamahan agak melailang tersang. Next time gue suka dah. Hunda. Aku terima neng angni, dan dia wetem neng. Hunda. Bốn halaan sonan kau kesejeng orai. Gohan gamahan agak melailang tersang. Bipuhan bulan hang agak melailang tersang. Gohan gamahan agak melailang tersang. Bipuhan bulan hang agak melailang tersang.
Badrungenang agai tindangen ang neng kumana bela neng jingnong bela laba Badrungenang agai tindangen ang neng kumana bela makeup ku tuang khalamw naलाय ओमफ्राय मेल एक्टरफोरनि खौ नानिया खालामनानै होयो आरो मालायसो नानिया दा फैलानै खावलाय बिलिर बिलिर मेकआप खालामनो मोनबाय वा नानि neng kumana bela 5 6 7 neng jingnong bela 5 6 7 go laba da Beisaku batani alir kosla singna surlang nang Beisaku batani gekha gekhoi singna ari lang nang समायना बर' गामि समायना रमायना बर' गामि अमा राजानि आगान होनाय नोंनि बुरियानो बुरबा सेस ओइ दोहैनिफ्राय खैथारबा खिफिबाय थादो इयो गाइस दुस दास खिफिबाय थादो खिफिबाय थादो खिफिगा बेनो आंथ' मा बुसबास बेनो मा बुं बां बुं नै नोंसो इदि मा खबर अल्लु अर्जुन बर'नि जानो हानायमोनबा थांगासिनो जोंलाय लानो थाखाय ओमफ्राय बे हाया माथो थादों Mohorau genang sona akolau genang Jikni sona neng Aya ambok sona Haya Mohorau genang sana akolau genang Udah bisa, ada itu. lấy tay lại Juli cứu dừng từ lấy nè gơ để vai ní bây giờ đâu nè 5 6 7 go Mohorau genang sana akolau genang Ang jikni sona nè Đi đâu em xe lên sona Số đâu Không xe Khulumbai Mai tu na Mai đâu Lát đâu Yes ประธาน มิสเตอร์ประธานข้าเรียนบอกเลยว้าข้าเลยคือทุกอย่างอะนักกุศลสิจุบาย Pulana kini masih yang sengra pernih tang lai pelai Juli kau lagan nengjeng belai negara Dek lai ni bersama ni japa japiye Mohorau genang sona aku lau genang Master á Apa ilu Đi đây Roll
5, 6, 7, go! Roll! 5, 6, 7, go! Ôi đi mình đâu gần đi. Má cái chết rồi. Ơi game xích xách salad. Salad bây giờ. So guys, singnya di nih pick up thibai. Dalam tham thang benar nam. Mama không có tết. Bây giờ shoot là cái gì à? Bây giờ film ni khát chầu nó Simla nó mà này Simla area. Simla cái gì na area? Simla nên gì? Nó bún gầu gamiao. Bún gầu gamiao. Ada yang mesti kamu sama mana? Dah hijai je yang. Nanti kamu ni akhir usah na? My favorite singer. Mwngwn Borgoyari. Oh ini my favorite. Berat mazang meta kau kaya ada ya. Rida 90. Anak yang first time abis bang kini awal langan dah. View satu nwngthang ni saya usah nwngthang ni akhir usah. Asa khalamw nwngthang naina mwjang mwngwn. Daya nwngthang comment section of kita war जोंनि behind the scene नायनानै माबायदि जागोनखौ expect खालामदों so that